सानसुलि सफैनांदों आमायसो माथोलाय नमस्कार मा जाखो आनैसो मा जाखो मा खबर आमायसो होग्रा जाबाय दाना आंबो हाम माहा दङ मा खालामबाय दं आमायसो होनदों मोनलां आमायसो होग्रा जाबाय गुड मर्निं ब्र थेंक इउ एमएन ब्र नेमावसो नो बहा दं सानसु बहा दं नोंलाय दालाय खबर सबर माब्रै बोरै दं खबरफ्रालाय मा ओंख्रि संबोखो मा खालामदों एमएन ब्र थेंक इउसै दे गोजोननाय थाबाय आंनि आरबिआव सफैनायनि थाखाय मा होनखो कलकातायावसो फैबाय लां इया मालाय इखोरा कलकातायावलाय नोंनिखौ बुंखो ना मानिखौ बुंखो एमएन ब्र मा होनखो दं ओरैनो ब्र उन्दुना बिसिनायावनो एसे बोरैबा मोनदों र देहाखौ आदसा बोथोर सोलायनानै एसे माबा जायोलै दा बोरायजों होखार जानाय बोरै जाखोब्रा नंना नङा जाखो नंना नङा जाखो
ओमफ्राय मा होनखो आदा एमावसो बावनो सोरबा बेलाय माबासो नामा थुनथुलिसो नामा ब्र'नो थगायदों बाजै बियो ब्र'नो थगायखादोंसो आरोलै नोगोद देनजारलै बियो माबा एम एन ब्र' बिसोरो फाथ्रा गोजासो मानसिफ्रा थुनथुलि फाग्लिखौ बायदिसो मोनबाय आं बेखौ कमेन्ट लिरनाय साइसखौनो मानदाब फैबाय होनदों नामा थुनथुलिना मालाय थुलुआ मानदाब फैबाय आदसा माथो ओंख्रि संखोनो ओमफ्राय एम एन ब्र'आ मिनिहरबायलै खबर लाला माखौ खबर लानोब्रा गोबाव माथो गोलाव गोलाव फटलसो आदसा गोलाव गोलाव फटल गोथाव दे जाजायो सोर दंब्रा कमेन्ट हरलाय गेस मोनो माबाफोरसो बिसोरो बाहेरानिफोरसो आउटनिजोबसो बांसिनानो सानसुलिया जोंना मा होनखो थुलुआ आंखौ बोराय फैनायखाय आदसा बिदिसो आलासि जाहैदोब्रा थुलुनाव बोराय फैनानै गोथाव गोथाव जाथारगोन ना बे दिनै खयथायाव सफैखोनो नोंनालाय जेराव थांफिनानो बोराय फैनायखाय जोंगारबाय होनदों औलै ब्र बोराय फैनायखाय जोंगारबाय बेहा सानसुलिया मा होनखो बेहा थालिर गोमोन जागोन आंहा मा मोनजागोन उफुद्रु खालामाखैब्रा नोङो मिनिहरबायलै हैया सुखुआ उफुद्रु खालामलायबाय था
फाग्लिसो जागोन नों गल'ल' नायना खुदैसो गगोन बे सयथिबो सिथ्ला गेजेराव रावबो माबा सिथ्ला गेजेराव जिरायनो सियार लाना जिरायबाय जिरायनानै माबा माबा होनफ्लाहैबाय थाब्रा नोङो ओमफ्राय एमेनफ्रा मा होनदों मिनि ओंखारनाया जाला नोगोद देनजार गोजा होनखाबायलै बिसोरो मानसिफ्रा मा होनदों बारा दामिनि एमेन खिनो जारलासोखा गलाजोबगोन जालालै बेजों दर खाथियाव थानानै नायखुमाबाय था ओमफ्राय बारा जा मा होनो बारा जा ग्रोब थां जारलालै माने सानसुलिनो एमनफ्रआ जारलासो खालि खनबेसे होदों नोंलाय एलबि माथो होआखै एलबि होथाराखैना मावदों मिनिबा बेग जाना गय जारलासोलै सानसुलि होनना मिनिहरबाय बिदि थाबाय होनबाथाय देनजारसो जाखायो एलबियानो खम जारला बिदिजोंनो मानो सानसुलिया गबाय नामा होनो थांनानै डिस्टार्ब खालामहैबाय थालै बालफ्राखौ फुरा हिट जादों बे फाग्लिना जारलालै
एमोनद्र मा होनखो नाया गनांगौ जाखो हो सानसुलि होनो ओमफ्राय सानसुलिया मा होनदों मालाय दा फुरा बुदा जागासिनो थुलुआ मेंलाय सिगोन बे जालालै बिसोरो मार्बल सानजुनो नोंबो थांफादो होनो मालायनि सेर सेरनो लागाव मार्बल खोमा आइदै आलुसो थायो नामा खोमा आं मालायखौ दिस्टार्ब खालामा हां जालाय आइदै एबारबो मिनिबायलै जारलासो दंलै सानसुमा मा होनदों माया माया सानजोबखै बावनो माया माया साजोबखो माबा माबि सालाहैजोब्बाय आंना जागोनलै बिसोरो जे देमबि ब्र सफैनो हादों थेंकिउ ब्र माथो गरम गरमथार औलै गरम गरम सोलिथारदों ओमफ्राय एम एन ब्र'आ मा होनदों नोंहा बिदि थाबाय थानोसै होनबा बेखौ गोसोखांनानै मालायखौ गोसोखांनानै मा होनदों खांहोनो ओमफ्राय मा होनदों सालथे गरम गरम जाथारदों सालथे होनो जोंहा एम एन ब्र ओमफ्राय सानसुलि मा होनखो गरम नङा गुदुं गुदुंसोनो आंहा बारा बिदिखौनो जारलासो बिदि जारलासो दंलै नोंसोरजों
गुदब्ला ओमफ्राय जेदिम्बे ब्र मा होनदों दा बाराबा फंबाय बबाया हरगोनसै हरगोनसै बाराबा जाया आंना फंबाय मादो गजोब जागोनबो बारा गुदुङाव थाजाया ओमफ्राय एमेनद्र मा होनखो जेदे सालथे बारा गरम जानो नाङालै बोरैबाफोर बिरलांगोन सालथे हम जेदिम्बे ब्र गोबाव सौनाया आरो बिदि खोनाबाय था खनसे जेरैबो सानसुआ मा होनदों आं बेस्थ' दै सनाफोर गारि जि दामोनसै एसे एन्जय खालामबाय आं जेबो नङा दे बेफोरलाय आरो ओमफ्राय सालथे थाथ' र' आं दासो सिखारदों एमाव ब्र थाथ' अके दे सानसुलि मार फाग्लाखा डाइलगाव देनजारसो होनखाबाय दा गाज्रि मोना होनदों आरो जोंना एमेनब्र'आ गाज्रि मोना माखौ गाज्रि मोननो जाखो ओरैनो डाइलगसो बेफोर सासेल'सो बारा गोबाव दोनखालालै आंबो होमबा एमएन ब्र थेंक इउ ओमफ्राय मा होनदों I love you all my dear friend थेंक इउसै दे थेंक इउसै गोजोननाय थाबाय एमएन ब्र थेंक इउ थुदस मामानि मजों हरखोलै बेलाय
गाबखोना मिनिखो गाबहरबायसो हेमेन ब्र'आ। उन्दुनोसो ओंखारबायलै माथो। थुलुर फुलुर फोसोमावनानै साहानि न'आव हाबफै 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 आइबो गैया आफाबो गैया हाबफै हाबफै हाबफै। हेमेन ब्र' अन थेंक इउ। On thank you bro. Thank you, thank you. Saat minit doonse. Thank you, man, bro. Thank you. Thank you so much. Notable doonse. Jastraya माथो मानसियानो 9टा ग्रोबाव दोननानै माबानाव थाबायसां एसेमा होयोना मा ओंख्रि जाखो ओमफ्राय ब्र' जाथ'वाखै ब्र' दानो मोनजाथ'वा माबा आं दखानावसो दं नै नालाय साराखै
Bro on thank you. Gosoखौ हमथाहर sana Bro on thank you. दा दोनसै खोमा माबा एमेन र' गोजोननाय थाबाय जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय बाय दे ब्र' माबाबो होखासिगोन ना एसएमआबो होसिगोन न'आव थांनांसिगोन ना Okay, bye bye. Thank you.